हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि खुंथाया बिटिसिनि लाइमोनफोरनो बेकार जेंनाखौ सुस्रांनानै लानो थाखाय 2 लाख रांनि अनसुंथाइ फोसावनानै होदोंमोन। नाथाय जाय बिनायसाफोरा मोननो हादोंमोन, मुलाम्फागिरिफोरनिफ्राय रां दाबिनाय आरो पारसेन्ट नागिरनाय जाथाया सोराङाव फैदों। रावबो बेबायदि माबा जायाखै मिथिबाय। आंनि न' गुरियावनो मोनदों सासे 2 लाख मोनदों मिथिबाय। ओमफ्राय मा जाखो बे मोननाया? होमबा नोङो सन्जिनानि नामाव नोङो मानो डकुमेन्ट्स लांनानै मावनानै नोङो 2 लाखनि दागो फोनांनानै नों मानो फैसाखौ दायो बोनो नागिरजोबदों बेखौनो बुंलाय। सरकारनिफ्राय रां अनसुंथाइ होदोंब्ला दोलोनि दैदेनगिरिफोरा मानो रां अनसुंथाइनि पारसेन्ट बिबावखौ 90,000 लाखाबाय, नोंनो आङो 10,000 हरबावगोन आं मिथिबाय। आसुरित मानसि। माने फैसाया बिनानाव फैसाया नोंसोरबो मानिनांगौ बेखौ मिथिबाय। मोजांनि थाखायनो बुंदों। आंनि खोथाखौ मोजां खोनासं। फैसाया आं हारसिं मोनजाया, आं थाइसे मोनजाया, आं गोजौआव हरजोबनांगौ, बुजिबाय? आंनि फिसायाव प्रेसार फैनानै दं बुस्थुआ। आं फैसाखौ थाइसे मोनजाया। खालामफ्लादोंमोन थारमाने नोंसोरो होमबा 2 लाख होफ्लादोंसो होमबा नोंसोरो। फैसाया होफ्लानायसो होमबा बे चेकआ होमबा होफ्लानायसो जादों माबानिफ्राय। सरकारा बेखौ ओरैनो होफ्लादों थारमाने हाग्रामाया नामा? जों नोंथांमोननो फोरमायगोन जाय मुलाम्फागिरिफोरा रां बिख्ल'जादों। समाज बिजोङाव गोसारनाय मोनसे कल रेकर्ड। ओमफ्राय खोथाया माने नोंसोरथ' 2 लाखनि भितराव मावनायावथ' आधा खालामगोन होननासो मावदोंमोन नोंसोरो। ओमफ्राय दायो नोंसोरो मानो गासैखौबो लुगैजोबखो? नोंसोर सज'ना सोर? आं बेनि बिब'। नङा, गासिबो लुबैदों माने खोथाया जिउमानि सानदों हो। जिउमाजों बुंखानाय सिगाङावनो हो। खोथाया दा बेबायदि बुंहरनाय जाया, होमबा जों चेक हरामोन ना जोङो। बे बुस्थुखौ गोजौनिफ्राय डाइरेक्ट फैनाय, बे प्राइमारिनिफ्राय फैनाय नङा, बुजिबाय? आरो बिसोर प्राइमारिनिफ्राय मोनोबा बे बुस्थुआ बिसोर मोनखायामोन, प्राइमारि लेभेलनिफ्राय मोनखाया। नोङो बिटिसिआव 24 लाख मानसि दं, 24 लाखआव 5,000 मानसि मोननाया नों सानलाय, सिन्था खालामलाय। 5,000 मानसिल' होदों ना बिटिसिआव। नङा, मावनाय समाव मोनसे बुंनानै लांबाय डकुमेन्ट्सखौ। नङा दा जाना लाङाखै। फैनाय समाव नोंसोरो बिदि लुगैजोबबाथ' जाया खामानिखौ। सोरनि नामाव चेकआ फैदो? सन्जिनानि नाम नोंसोरनो मावबाय दे, आं मानिबाय हो। आदा नोंसोरनो मावबाय, आं मानिबाय। दा सन्जिनानि नामाव 2 लाख मोननायनि बेहा दागो थाबाय, नंगौना नङा? बे 2 लाख मोननायनि दागोआव नोंसोरथ' फैसाखौ ओरैबायदि लांजोबनो नागिरदो। बिदिथ' मोजां जायाखै, बिदि खालामनायाथ' नोंसिना। नै खोनासं, आंनि खोथाखौ खोनासं। नोङो आंनिफ्राय डिसिसन जागोन, बुजिबाय हो? बिनानाव, आं बुंनाय बुस्थुखौ बेबायदि बुजिजायामोना जों। बिनि नामखौनो हरा आरो सन्जुनानि नामखौ दानखाबाय अलरेडि। बे मानसिया लोमजादों होननानै अननानैसो हरदों। नोंसोरसो बानायदों। बेबायदि खोथाखौथ' दा होनबा बोरै जानो नोङो? मावनाय समायाव नोंसोरो मोनसे होननानै लांबाय डकुमेन्ट्सखौ। मावबाय, दा जाना फैनानै नोंसोर एफा बेबायदि खालामनो नागिरबाथ' बिदि जाया। नोंसिनाथ' बिदि खालामनाया मोजां जायाखै। आरो जिउमानि खोथाखौ जिउमायाबोथ' थगायदों। मा थगायदों? जिउमाया मा थगायदों? जिउमायाबोथ 10,000 जादों। बेखौथ' जों मोनाखै, आंथ' मिथिया। नों मोनाखै जानो हागौ, खिन्थु बिनिफ्रायथ' आगोलनिफ्रायथ' लांदोंना 10,000खौ। बेखौ अलरेडि लोमजादों होननानै जों अननानै होबाय। लांनो मोनामोन, 10,000खौ लानो मोनामोन। आं नोंजों नांलायनानै लाबोगोन। नांलायनायनि खोथा नङा बियो। अननानै नोङो सजनानै फना हरदों। सिगाङाव जोङो बेबायदि सजनानि नामखौ दा मेरला जोंनाव बेनिफिसियारि दङ, बिदिबा जों अननानै मानसिया गैया होननाय हिसाबै अननानै होदों जों। बेबायदिनो होनायनि माबायानो गैयामोनना जोङो, बिदि आदि जायोबा। दा खोथाखौ बेबायदि मोनखांनायनि उनावथ' बिदि खालामबा जाया। मोनखांनायनि उनाव नङा, नोंसोरसो मोनखांनायनि उनाव लुगैजोबदों। मोननायनि सिगां आधा 50-50 खालामगोन नोंसोरो मावदोंमोन, मिथिबाय? नै आंनि खोथाखौ मोजां खोनासं हो। नों आंनि खोथाखौ मोजां खोनासं। मानि थाखाय रायलायाखै बे सजनाया? मा प्रब्लेम जादों? मानो रायलायाखै? जोंनाव मेरला बेनिफिसियारि दं हो। क'क्राझार चिराङाव मेरला बेनिफिसियारि। नोंसोर बोरै हरदों? जोंथ' बेयावनो होनो हायोमोनबा नों गैबानै। जों अननानै हरलाबायनो बे उदालगुरियाव। आरो बे बुस्थुखौ खोथाखौ सिगाङाव नोंसोरो हरनोबो दरखार गैयामोन बेबायदि। बेबायदि दायोथ' दागोआ 2 लाखनि दागो दोङो, बेथ' सेकेन्ड चान्स आरो बेलेग गैखाला बिहा। बेखायनो नोंसोरबो बुजिनांगौ, मिथिबाय? दायो जि जाबाय मावबाय, नोंसोरो 50-50 लायोबा लादो, आरो लायाबा नोंनि खोथा। खिन्थु आं कमप्लेन होनो हागोन नोंखौ, मिथिबाय? कमप्लेन होयो, सोरनो होयो? हो, जेबो जाया। नोंसोरो मावनाय समावबो नोंसोरो 10,000 जाबाय, आरोबाव बेखौ लकेलावबो फैसाखौ जादोंबा, आरो खोनासं, आंनि दायो खोथाखौ 2 लाखनि आंनि खोथा भितराव नोंसोरो लांजोबनो नोङा नागिरदों। बे आंनि एकदम गाज्रि जादों। आंनि नोंसोर खोथाखौ बिदि दा खोनासं। खालाम, मिथिबाय? आंनि खोथाखौ मोजां खोनासं नोङो हो। नांलायनो दरखार गैया। आं नोंनि 10,000 फैसा जायाखै। सजनाया आंखौ नुबा मिथियो, सजनाया आं जायाखै। बेहाय
सोर जायाखै सजनानाव सों फैसाखौ मिथिबाय दा नोंसोर हाबखांनायनि उनाव बेबायदि खालामनो जाया ना नोंसोर रावबो बेबायदि माबा जायाखै मिथिबाय आंनि न' गुरियावनो मोनदों सासे 2 लाख मोनदों मिथिबाय औ ओमफ्राय मा जाखो बे हा मोननाया मा होमबा जाखो बे नोङो मोननाया सन्जिनानि नामाव नोङो मानो डकुमेन्टस लांनानै मावनानै नोङो 2 लाखनि दागो फोनांनानै नों मानो फैसाखौ दायो बोनो नागिरजोबदों बेखौनो बुंलाय नोङो आंनि खोथाखौ मोनसे खोनासङा बिनानाव हिसाबै बुंबाय बे बुस्थुआ नोंसोरबो बुजिनो नाजा सन्जिना मावनायावबो 10,000 थांखाबाय दागोआवबो 2 लाखनि दागो जाबाय खिन्थु बियो बे फैसाखौबो जुदि एसेबो जुदि बिदि मोनाबा 50% बो जुदि मोनाबा खिन्थु खोथाया मोजां जायाखै नोंसोरनिया मा जागोन खोथाया मा जागोन जेनेबा होनलायदो नोंसोरखौ दम होनाय नङा मिथिबाय नोंसोरो इलिगेलै मावखदों मिथिबाय बिदि इलिगेल जेबो मावनाया मावाखै मोजां जायाखै बे नोंसोराबो बुस्थुआ इलिगेल खोनासं बे बुस्थुआ इलिगेल फैनाय नङा बुजिबाय इलिगेल बा हाबामोन बुजिबाय बे बुस्थुआ इलिगेल नङा मानो गिसखो बिखौ गोजौनिफ्राय इलिगेलै फैयाखै मिथिबाय औ गोजौनिफ्राय नोंसोरो लिगेलैनो मावबाय खिन्थु नोंसोर गाहायाव फैनानै इलिगेल खालामगासिनो दायो मा नों बुजिदोंना खोथाखौ नोङो थार्ड पार्सन नों रायलायनाङा सजनानो फना मानि सजनाखौ रायलायनाङा आं बिनि बिब' जानानै आं मानो रायलाया जानांगौ जाखो हा मानो मानो हाबसुंगोन दा मा नाम नोंहा बुंलाय नोङो मा नाम आंनि नामखौ मानो नांगौ नोंलाय अवाय कमप्लेन नोंलाय दायो मानो बुंनो गिदों नोंलाय हा सोरनाव कमप्लेन हैनो नागिरदों हैबानो जाबायना सोरनाव साबसे कमप्लेन है जेबो गिया आं साला ससियेल मिडियायाव होजागोन खिन्थु आंदो मिथिखा बारा देखायबाला मिथिबाय नोङो खोनासं सजनाजों मोजाङै फन हो सजनाजों मोजां रायलायहरनां बे लानो गोसो जादों नालाय आंजों मोननै खोथायाव रायलायहरगोन आं सजनानो फन हो दाबो नोङो 90,000 लांखाबाय दा स्क्रिनशट दंखायो आंनावबो दंखायो आंबो लाखादों आंनि मबाइलावबो नों 90,000 लाखाबाय नोंनो आङो 10,000 हरबावगोन आं मिथिबाय आसरित मानसि माने फैसाया आसरित जाखो बिनानाव फैसाया नोंसोरबो मावबाय नोंसोरबो 50% मोनखाबाय बिनानाव नोंसोरबो फैसाया आङो मानिनांगौ बेखौ मिथिबाय मोजांनि थाखायनो बुंदों आंनि खोथाखौ मोजां खोनासं फैसाया आं हारसिं मोनजाया आं थाइसे मोनजाया आं गोजौआव हरजोबनांगौ बुजिबाय आंनि फिसायाव गोजौ प्रेसार फैनानै दं बुस्थुआ आं थारमाने फैसाखौ बेखौ थाइसे ओरैनोसो मोनजाया खालामफ्लादोंमोन थारमाने नोंसोरो होमबा 2 लाख होफ्लादोंसो होमबा नोंसोरो फैसाया होफ्लानायसो होमबा बे चेकआ होमबा होफ्लानायसो जादों माबानिफ्राय सरकारा बेखौ ओरैनो होफ्लादों थारमाने हाग्रामाया नामा नोंसोरो बेबादिबा नोंसोर प्राइमारि ब्लक लेभेलाव लिस्टखौ हरनांगौ नोंसोर सिन्था खालामगोन मोनगौ ना मोना नोंसोर बुजिगौ फैसाखौ एफा माबानानै लायाखै रावबो नोंसोरसो मावना होदो हा नोंसोरसो सेलेक्सन खालामनानै नोंसोरसो मावना होदो होमबा बे बुस्थुआ बिमानि फुल सजनाव बिमानि फुल बे जाहैबाय होमबा दा मावनायावबो 10,000 जाबाय नोंसोरो मानिबाय दे मावना होबाय जाबाय दे मानिबाय हा आङो नै बिनानाव आं नोंनि फैसाखौ एखे जायाखै आं भगबाननि कसम दा बुङो आं जायाखै नों जानाय नोङो जायै खृष्टान खिन्थु दा सन्जिनायाथ' नों फैसा खृष्टान आं हिन्दु होनांदोंना आं भगबान बुंनायसै आं मिथिया आं जायाखै सन्जिनायाथ' फैसा नोङो होनांदोंना जिउमानाव नोङो सोर जानो फैसाखौ जिउमाया क्लियार खालामगोन खोथाखौ आंखौ बिदि बुंबाय ना नोङो जिउमाया बोरै जानो मोनखो नोंजों गैयाबा बोरै जानो मोनखो बियो बेनाव दाबो सोर जानो फैसाखौ जि जाबाय जालांबाय नों मोनजादों मोनजाखै आं बेखौ बुंनो थांला दाबो जि खालामना होबाय नोंसोरखौबो धन्यबाद होदों खिन्थु नोंसोरबो दायो बुजिनांगौ फैसाखौ 50-50 खालामनांगौ नोंसोरो नै खोनासं नोंनो 10,000 आरो हरनो रेडि बाव सन्जिनाया मिथिबाय 10,000 आरो हरनो रेडि बाव दे नोंनि खोथाखौ खोना बे बुंबा मा बुंनो बुंबा आंनि खोथाखौ खोनासं गेजेराव जेबो होना दे बुजिबाय नों आं बुंनोसै आंनि खोथाखौ खोनासं गेजेराव माने सिगाङाव क्लियार जाखादों माबाखौ सजनाजों क्लियार जाखादों बुस्थुआ बेबादिबासो हरनो हागोन नङाबा जोंना मिलाया अंकआनो मिलाया माने गोजौनिफ्राय बियोसो हरखानाय नोंसोर बेबायदि खालाम होमबासो हरगोन न'आव हरहा बुजिबाय बे सिंनिफ्राय फैखानाय बुस्थुआ बेखौ नोंसोरो चेक मावनायनि सिगाङावनो चेक हरनायनि सिगाङावनो बे आगोलावनो डकुमेन्टस लानायावनो नोंसोरो क्लियार खालामनांगौमोन नोंसोरनिफ्राय जोङो हिसाबनि थाखाखौ जों लांफिनगोन बिनानाव बे बेखिनिखौ नोंसोरो क्लियार खालामनांगौमोन मिथिबाय नै बहुत गिदिर दागो बे 2 लाखआ आंनि खोथाखौ खोनासं बिनानाव नै खोनासं मोनसे खामानियाव थाङोबा बे बुस्थुआ क्लियार खायसो हरदों क्लियार नङाबा जोंबो बेखौ हरामोन बुजिबाय आंनि खोथाखौ खोनासंनो बुंनो नागिरदों दा जुदि फैसाया क्लियार आं बुङाबा आं बिहरनायनि अधिकार गैयामोन दा सजनाया बिदि बुंबाय एथ' आराम जोंनो बेनो लोमजादों हिसाबै 50 लादों होनबावबाय आं नै लोमजादों हिसाबै आं बुजिबाय दा बेबायदि खालामनाङामोन सजनायाबो बिदि लोमजानाय मानाय इफोर खोथाया जिउमानि बानायनाय खोथा इफोरो सन्जिनानि खोथा नङा दे आं बुंखायो इफोरो नोंसोरो जिउमादों मा रायलायदों मा रायलायाखै जिउमादों मा थगायजादों इयो जोंदो लोब्बा गैया इदो खोथा गैया
मिथिबाय जिउमाया थगायदो जोंखौबो मानो थगायनांगौ बियो 10,000 फैसाखौ मानो लांनांगौ बियो नोंसोरथ' मावनायाव नोंसोर थाइसेबो मोना मावनायाव नोंसोर थाइसेबो मोना दे मावनानै होबाय दे आच्छा थिगासे मावना होबाय 2 लाख हाबबाय 2 लाखआव नोंसोर 1 लाख लानानै मानसि जानांगौ नोंसोरो बेबायदिथ' नोंसोरो बिदि जरजबस्तिथ' नोंसोरो बिनो मोना नोंस्राथ' बिदि राइट्स गैया बिनायनि नोंसोर बायदि मानसिनि थाखायनो प्राइमारि लेभेलाव बिदिनो गाहाय लेभेलाव बहुत हामा गाज्रि थासारि सोमजियो मिथिबाय बेखायनो नोंबो बुजिनांगौ दायो जोंबो गुबुननिनो बुंदों दासिम गुबुननिनो बुंदों नै खोनासं बिनानाव हा बिनायनि राइट्स गैया आंबो होनायनि राइट्स गैया होनबा आङो हरानो सजनानो हरानो नोङो सिन्था खालाम बिनानाव एफा बुरजा मानसि 5,000ल' मानसिमोन बिटिसिआव एथ' मानसि दं होमबा जोंना माबायदि केपेसिटि दं सिन्था खालामबाय बेबायदि मिलायनायखायसो हरखादों सजनाखौ दा सजना हाबनायनि उनाव बेबायदि खालामनांबाय जेरावबो बेबायदि 3 4 रानना लानो गोनाङानो जायाखै माथो 2 लाखखौ हा आंनि नोंसिनिया बुरियावनो मोनदों 2 लाख निजेनो 2 लाख मोनजोबदों बे प्राइमारिनिफ्राय फैनाय बुस्थु जोंना बे प्राइमारि फैयाखैना नों खोथाखौ बुजिना ला आं फैसाखौ आं फरायनांगौ होमबा सजनानिखौ नोंसोरथ' मावनाय समाव बिदि बुङाखैमोन ना नङालै सिस्टार बुंदों बे सजनानो मोजां बुं दा खोथाखौ हाबनाय उनाव बिदि खालामना स्पस्ट बियो फार्स्टआवबो नोंसिनि ग्रामिनाव सोदों हो बियो मिथिखायो आदा हाबानो आं हरगोन होनखानाय खोथा मिलायखानाय जों खोथा मिलाया बेनो फन हरामोन ना आं मानो फन हरबाय थानो बारे बारे खोथाखौ बुजिया आं थैनांगौ जानानै फैगोन दा फैसाखौ दा नोंसोर दासिम बेलेगनिफ्राय मोनबावाखै नोंसोरो सन्जिनाया खमसे खम नोंसोरखौ अननानै आं हरबावदों आं हर होनदो 50%खौ हर जेबो नङा बिसोरबो मावना होदों बिसोरनो 50% हर 1 लाखखौनो हर 10,000खौ नों सिन्था खालामबाय थानाङा 10,000खौ बाद होनानै 1 लाखखौनो आं बिसोरनो हर होननानै आं बुंदों मिथिबाय दे बिनानाव आंबो बे माहाजोन जाया आं बे फैसा लाना माहाजोन नोंबो माहाजोन जाया बुजिबाय खोथाखौ बेबादि खालामदोंबा सजनावबो हाबानांगोन खिन्थु दा सोरहा थागोन सन्जिनासो थागोन 2 लाख लानायनि बेबो गिर्जायाव हाबो दा बेबो बेबायदि थगायदों दा बेनावबो नांनाय बे फैसाखौ आं भरिग्रा बेबादि खालामदों दा बेयो एफा मिसुलिया खालामदों खोथाखौ मानो दा लाजिदों सजनाया रायलायनो नोंसोरसो फार्स्टनिफ्रायनो मिसलिया खालामगासिनो मिसलिया आं खालामाखै नोंसोरो आं क्लियार काट बिउरि बानायनानै नोंसोरो बेबायदि खालामनो नागिरदों नोंसोरो नै सिस्टार हो आं मिसलियाबा सजना रायलाय लावदाव रायलाय सजनाव सोंना क्लियार खोथाखौ होमबानो बुजिगोन बे आं जुदि नोंसिनाव आदिबा मा नां मैयानो फैसा खमखाय बुजिगासिनो नोंसिनिखौबो नोंसोरनि टारगेटखौबो आं बुजिगासिनो आं बायसान्स जुदि आदि बुंदोंबा आं सजनाव मानो फन हरनो दरखार गैलामोन ना खोथाखौ बुजिना ला क्लियार खादोंमोन बे बुस्थुआ बेबायदि सजनायाबो बारे थांनाय जादों खेबनैसो थांनानै बुंदों सजना बेबायदिखा क्लियार आरो चेक सिगाङाव सोदों दंखा आरो जों चेकखौ लानानै एसपिआव मोननायनि उनाव नोंसोरो फैसा मोना जाजानो गिनानै नोंसोरो बहुत माबा खालामदों ना नोंसोरो बे चेकखौ जों केन्सेल खालामनो हागौमोन ना बेबायदि मोनाबा फैसाखौ जुदि जोंबो 50% मोनाबा जों बे चेकखौ केन्सेल खालामगौमोन केन्सेल खालामजागौमोन जोङो थाइसेबो नांस्रायामोन आरो दागोबो लायामोन आंनि खोथाखौ खोनासं हो नोङो दागो लानो दरखार गैयामोन मिथिबाय आदा जोङो दागो लानो दरखार गैयामोन नोंनि जायगायाव नोङो राइट दं हो आंनि जायगायाव आं राइट दं हो दे नोङो बुंदो दे सैथो बाथ्राखौ सजनाया मानो रायलायनो लाजिदों दा होमबा बुंलाय लाजियाखै सजनाया मानो लाजिनांगौ जाखो फनखौ होलाय मानो फनखौ होआ होमबा बे नोंसोरनि बेबायदि मेन्टेलि प्रेसार होनायाव नोंसोरो इसां बारे बार 50 बार गाहाम नोंसोरो मियाबो बेसां प्रेसार होदों आंनि खोथा मोननानै बियो फैसा हरदों नोंनो मिथिगौ नोङो हा अननानै आङो हरना हो 1 लाखखौ हर 50-50 खालाम बिसोरबो मावना होबाय आच्छा दे थिग আছে हर 2 लाख गाहाम फैसाखौ इसोरबो मावना होदों हरना नोंनि 10,000खौ नोङो सानबाय थानांला होननानै आंनि पारमिसन मोननायाव बियो हरदों मिथिबाय आंनि खोथाखौ खोनासं हो जोङो बेबादि खोथाया मिलायलायाबा जोंनाव मेल्ला बेनिफिसियारि दं जों मानो होनो हागोन नों सिन्था खालामलाय जों अदालगुरियाव मानो हैगोन होमबा नोंखौसो मानो होआखै जों मा मिथिगौ सन्जिनानि डकुमेन्टसखौ माबायदि लांनो मोननांगौ नोंसोरलाय बेसेबा गोजोन नों बबे जायगानि मानसि नोंलाय बबे जायगानि मानसि आं सन्जिनानि जायगानि मानसि आङो सन्जिनानि बिब' आङो जुदि नोङो सन्जिनानि मेरला मानसियानो दङमोनबा नों मानो सन्जिनानिखौ लांनाय दे बुंलाय नोंसोर मानो एसेबा गोलाव लामा लानानै माबायदि साबा मानसिनि नोंसोर बोरै चेक बनायना हरनो मोनखो नोंसोरो नङा आंनि खोथा खोनासं बिनानाव आं मोनसे खोथा बुंनायसै आंनि खोथा खोनासं नोङो रागा जोंनो आंबो रागा जोंना बुङो रागा जोंनायनि खोथा नङा नोंबो बुजि आंबो बिपिएफनि मानसि मिथिबाय आंबो बिपिएफनि मानसि नोंबो बिपिएफनि मानसि मिथिबाय जोङो एक जानानै खामानि मावनांगौ दे बेबायदि अयथासार खालामनाङा बेलेगखौबो अयथासार खालामाखै बेखौ जिउमाखौ क्लियार काट बुंखादोंमोन बुस्थुआ जिउमाखौ बिदि क्लियार काट जिउमा बेबायदि नङा जों उदालगुरियाव थांदों होननानै मेरला दं क'क्राझाराव जों मेरला होनो हायो बेनिफिसियारि नोंबो सिन्था खालामला बिनानाव जों खोथाया मिलायनायखायसो उदालगुरियाव हैदों
जिउमाजों नों मा रायलायदों बेखौथ' जों मिथिया हा जिउमाजों मा लोब्बा जानानै नोङो बेबायदि इसां गोजाननिफ्राय मावना लांखो जिउमायाबो थगायनानै मावनो हरबाय माने थगायनानैसो थगायनाय माने बुस्थुआ डकुमेन्टखौ कालेक्ट ओरैबायदि खालामनानै हरदों बियो जिउमाया जों 100% जिउमाखौ सिनायो जिउमाया नालाय थगायदो जिउमाया आंनि सिगाङाव बुंनो हानाय नङा दायो मिथिबाय नोङो सजनानो खेबनैसो आं जेबो प्रेसारा मेन्टेलि आं सजनाखौ बुंगोन सजना जुदि नों लानो लुगैदों सन्जिनाखौ दा नोंसोरो बिदि फैसा बिबाय थानानै मेन्टेलि प्रेसार होबाय थायोबा आं हले एक्सन लागोन मिथिबाय दे लामा एक्सन हा लाबानो जाबाय आं खोथाखौ खोनास' आङो जिउमाखौ सरि जिउमानो सजनाखौ खेबनै रायलायगोन आं फैसाखौ लानो लुगैदों ला सजना नोंबो गिर्जायाव हाबो दा नोंबो सैथोखौ नुगोन आंबो सैथोखौ नुगोन बुजिबाय बेबायदि एथ' मिसुले खालामदोंबा फाबा आंनाव नांगोन बा बेनाव नांगोन मानि फैसाजों फाब बिलाय मानि आंबो फाब आंबो आंबो नोंसोरो आंबो 2 लाख फैसा मावना होनानै नोंसोरो 1.5 लाख फैसा लांनो नागिरनाया सोरनि नोङो आंनि थाबा माथि नै नांगोनलै बिनानाव माथि नांगोन बिनानाव मा देलाय बुंलाय आंनि हा खोथाखौ नाय आं बे फैसाखौ थाइसे मोनजाया मिथिबाय आं गोजौआव नै होजोबनांगौ आं खोनासं गोजौआव होजोबनांगौ आं दा बेखौ आङो थैनांगौ दा फैसाखौ आं दासिम आङो रावनियावबो आङो जेबो बुङाखै दे नोंसिनि खोथाखौ आं खोनासंनानै थागासिनो मिथिबाय आं बाहेराव उल्लेख खालामाखै नोंसिनि खोथाखौ दे दाबो आंनो मिथिबाय नै खोनासं आं नोंनि फैसाखौ नांगौ दे आंनि खोथाखौ मोजां खोनासं बुंनो ला हो मोजां खोनासं बेबो बे फैसाखौ लाना मा जाया आंबो गरिब जाया बे फैसाखौ लाना आं फरायनांसिगोन बे फैसाखौ बुजिया होमबा बे 50 थाखाखौ आं फरायनांसिगोन दा 50-60 थाखाखौ आं फरायनांसिगोन बोरै फरिनाङो बुजिबाय नोङो बोरै मा फरिनाङो नोङो फरायनाङा आं गोजौआव हा अलरेडि बेबायदि खोथाखौ मोजां खोनासंना ला नोङो बेबायदि रायलायनाङा आं नोंजों मोजां रायलायदों बिनानाव हिसाबै रिसपेक्ट दे खालामहरदों आंबो नायगोन दे औ नोंसोर बोरै माहा फरायनांगोन आंबो खबर लागोन नङा माने हा बुस्थुआ गोजौनिफ्राय खोनासंखागौ गोजौनिफ्राय बेबायदि फैनाय नालाय बेबायदियावसो जोंबो सेकखौ मोनदों आरो नोंसोरबो बिनानाव मिथिबाय मोजाङै मोजां दायो मानिलायदो मिथिबाय अननानै मानिलायदो नोंसोरखौबो आं बुंदो मोजाङैनो रागा जोंलायनो दरखार गैया नोंसोरनो 10,000 हरबावगोन नोंसोरो 1 लाखखौ लादो 50% आरो सन्जिनानियाव 1 लाखा खिन्थु थानांगोन आं बुंखादों दे लाबाय जुदि दे नोंसोरो दे मानिलायाबा दे खिन्थु नै आं एक्सन खोनासं लागोन मिथिबाय दे बुजिबाय नों एक्सनखौ सिगिबाय नाङा आं जेबो गिया आं खिफिबो सिगिनायनि गिया खोथा एक्सनखौ नङा आं सिगिनायनि खोथा जेबो नङा गिया बेयो मिथिबाय आं जेबो गिया नोंसोरो इलिगेलै आङो मावखादो बेखौ इलिगेल नङा बेबादिबा फैसाखौ मोनखाया बे इलिगेल बे दुनियावनो रावबो सैथोजों थाङा एसे इलिगेला थांखागोन बुजिबाय नों खोथाखौ बुजिना ला नों दायो बानायनाय नोङो समायावथ' नोंसोर थिग मावदो दे खिन्थुबा नोंसोर दायोसो बे नङा सफायखांनायनि उनाव नोंसोर मानो लुबैजोबखो बिनानाव नोंसोरो हा खोनासं खोथाखौ आंनि खोथाखौ नों गाज्रि साननाङा रागा जोंनाङा हो गाज्रि साननाय नङा 5,000 आं नै बहुत धर्ज 5,000 दंगासिनो आं 5,000 खोनासंगासिनो नोंसोरनि नोङो खोनासं मेन्टेलि प्रेसार नोङो होनायखौ आं खोनासंगासिनो मिथिबाय आं मेन्टेलि मा प्रेसार होदों जेबो मेन्टेलि जायाखै बेयाव मेन्टेलि जेबो प्रेसार होआखै आं माने फंनैसो रायलायगोन आं बेफोराव हो आं बिनि बेफोराव आं हो फिसाजो बायदि फेदेरदो बिसोरखौ नों गम दोङो हा आं जेबो मिन्थिया नोंसोर फेमिलि मेटाराव आं हाबनो नङा आं होमबा खेबनै रायलायगोन नोङो लाउदाव हो आं लाउदाव खेबनै रायलायगोन आं दोनगोन ओमफ्राय नों लाबो दे मा खालामो नोंसोर आं खेबनै सजनानि खाथियाव होना हो लाउदाव रायलायगोन आं दे खिन्थु नोंसोरो बिदि मेन्टेलि प्रेसार होबाय थायोबा आं हले जेबो मेन्टेलि प्रेसार होआखै आं नों